हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ जों दिनै फैदो काइट रिभार फेस्टिभेलाव माने लाइटनि माबाया एसेबां गैया नालाय पिक्चार क्वालिटिया एसे गाज्रि नुदों नामाथाय बेनि थाखाय सरि थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नै मेन गेटआ बेनो जोबोर समायना बानायदों जोबोर समायना ना गेटआ आरो बेयाव मा फानबाय थादोंलै ओइ माबा राइडिं ओइ माबा औवानि माबा माबि आरो ना ड्रेस ट्रेडिसनेल ड्रेस लागोन नामा नोङो लागोन ना नोङो ए रां गैया दा लाथ'वा थौ बेरायहैनि मा नुयोथाय सिङाव जोबोद भिर जागासिनो दं दहाय इमान भिर बिक्रम इमान भिर जागासिनो दं ए टिकेट मोननै लानाय दे सानैनि थाखाय 20 रुपिस ना 20 रुपिस Few moments later. फाइनाल टिकेट मोनबाय हाबैनोसै थौ माने जोंना खुस्रा दङमोन नालाय बेनिखायनो जों मोनग्रोखादों आरो हाबैनोसै नोंथांमोना नायलांबाय दा लोगोफोरजों नै हाबबोबाय जोङो माबा बुरलुंबुथुरनि सेराव बानायदों आरोना बेखौ बुरलुंबुथुरनि सेराव माने दैमा सेराव मोनसे दा मेसें नालाय दैया राननायखाय बेयाव बानायदों समायना जोबोर समायना नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना मोजां दिन्थिलांबाय था लोगोफोर नै ट्रेडिसनेल ड्रेस फानगासिनो सेलें बुटिकनो मायबा ट्रेडिसनेल ड्रेस बेयाव मा फानदोंलै बेयाव माबानि बानायनाय betul kan menjadi लोगोफोर गोबां गिदिं नायगिरबाय माने दखान गला माबा नायगिरबाय खिन्थु दखना फाननाय गला नुफेराखैमोन आं माने नुवाखैमोन आरो नोंथांमोन आं दिन्थिगासिनो नै दासो नागिरना मोनबाय आं लोगोफोर नायलाय बियो मालै बियो लोगोफोर नैखिनि एरियाया जाबाय जानाय लोंनायनि दखान गला लोगोफोर नैयाव गथ'फोरनि गेलेनाय जायगा लोगोफोर नै दंफांखौ जि मोजां लाइट होना साजायदों आरो मोनसे लाइट दंबावो पार्मानेन्ट लाइट बेयो जाबाय हनै लोगोफोर नै जोंना लोगोआ मा लागासिनो मा होनोलै बेखौ बेखौ मा होनो बिबार साजायनाय बेसेयाव लाखो बेखौ 400 लोगोफोर नै फैयै जों दा नै बि इउनिक गुड भाइब्स अनलि बे मोनसे स्ट'र मोनबाय बेयाव एकदम खसाके बुस्थुफ्रा इउनिक मार बेयो माने साबोन आरोना सब बेफोर माने ओरैनो मुसुखा बायदि थेवब्लाबो बेफोर माने साबोन आरोना सब खसा लोगोफोर फैयै बेराय नै स्टेज मोनबाय फांसन जागासिनो आरो नै लोगोआ जोंना नै बिबार नङा आरोना दंफां साजायनाय आरो प्लान्ट अके दा नै स्टेजाव फांसन जागासिनो भिडिअखौ बारा गोलाव खालामला माने जोङो बेयाव फैनो होननानै फैदोंमोन खिन्थु भिडिअ बानायनो होनना फैयाखैमोन आरो जोबोर मोजां नांबाय फैनानै ओमफ्राय बेयाव फैनोबा आरो बारा फैसा नाङा 30 बुरलुंबुथुरनि सेराव जोबोर समायना बानायदों माने साजायदों गासैखौबो जाहाथे बयबो जोंनि माने जोंनाव जे बे फेस्टिभेल जायो एबा माने दैमा दङ बेखौ दिन्थिनो थाखाय बानायदों नामा बेनि पारप'ज आं मोजाङै मिन्थिया माने दाब जायगानिफ्राय माने मानसिफोरा फैदों बिजनेस पारप'ज बायदियानो आरो दखान गला खुलिदों फानदों बुस्थु दा जों जेबो जाथ'वाखै जों जाहैनोसै जों बुस्थु माबा जेबो जायाखै नालाय जानोसै जानानै थांनोसै भिडिअखौ बारा गोलाव खालामला जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामना होदो थेंक्स फर वाचिं लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ दाना नोंथांमोना एसे सिनेमेटिक शटखौ इन्जय खालामदो बाय
দাদা আৰু কিমান টাইম লাগিব দাদাই শুনাই নাই অ' দাদা गजब बेइज्जती है